हेलो फ्रेंड्स, वेलकाम टू प्रदीप दैमारी यूट्यूब चैनल। दिनै नोंथांमोननो आङो मोनसे खोथा बुंनानै होनो सानदों आरोना। दा बे खोथायानो जाहैबाय आंना नै दानि बावैसो भिडिअ हगारनाय, बे भिडिअ हगारनायाबो माने माबा जादों आरोना, कपिराइट जादों आरो। ओमफ्रायो बेल' नङा, ओमफ्राय सिगांनि अनेक भिडिअआनो इयो कपिराइट दङ आरोना। ओमफ्राय दा सिगांनि कपिराइट नांनाय आरो नैबे दानि कपिराइट नांनाय बेफोर भिडिअखौ आङो सप्तासेसोनि गेजेराव दानजोबनो सानदों आरोना लोगोफोर। दा नोंथांमोना सोरबा आंनि फुराना भिडिअफोरखौ नायनो गोसो दङब्ला नायबानो जाबाय आरोना। ओमफ्राय नै दहाय बावैसो हगारनाया बियो माने ओरै गपाल फुजानिमोन। गपाल फुजायाव इयाव थांनायखौ हगारदोंमोन। बेयाव माने मेथाइ खननाय दामनाय बेफोरो माने भिडिअआव बेयाव जाखांफानाय जादोंमोन आरोना साउन्डआ। ओमफ्राय बे साउन्ड जाखांफानायानो बेनो माने कपिराइट नांदों आरोना। हिन्दी मेथाइफोराथ' एसेयावनो नांनो गोरलै जायो आरो लोगोफोर। ओमफ्रायो दा हिन्दी मेथाइल' नङा आरो ओरैजाय बर' मेथाइफ्राबो दानिया अनेकानो कपिराइट फैफ्रामो आरो कपिराइट नांफ्रामो। दा ओंखायनो आङो नैबे कपिराइट नांनाय भिडिअखौ दानजोबनो सानदों आरो। ओमफ्राय नोंथांमोनाबो जेनेबा ओरैजाय फुजा फाथालाव माबानाय बेरायनायखौ भिडिअ लायोब्ला माने नोंथांमोनाबो बाराद्राय खोनाहोनाङा आरोना ओरैजाय मेथाइफोरखौ, नङाबा कपिराइट फैजोबगोन आरो नोंथांमोनाबो। आंनाबो दा अनेक दङ नालाय, ओमफ्राय ओंखायनो जेनेबा नोंथांमोनावबो बेबायदि दाजाथों साननानै बेखौ बुंनाय जाबाय आरोना। ओमफ्राय आंबो दा बे कपिराइट नांनाय भिडिअफोरखौ बेखौ दानफ्रामजोबनोसै। ओमफ्रायो माखौबा डाउनलड खालामनानै ओमफ्रायो आङो बेलेग मिउजिक होदेरनानै रि-आपल'ड खालामफिननायबो जानोबो हानाय आरोना लोगोफोर। दा बेखिनिखौनो फोरमायनो होननानै आङो बे भिडिअखौ बानायनाय जादों आरोना लोगोफोर। थेंक इउ।